हेल' लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउस आपडेट लाना फैफिनलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामना दाबाव। गिबियाव दङ साननैसो सिगां केन्द्रीय सरकारा सिबिआइखौ सुशांत सिंहनि बागै संदाननो होदोंमोन। सिबिआइआ सुशांत सिंहखौ गावखौ बुथारना लानायनि सायाव गासै 6 सुबुंखौ एफआइआर होबाय। रिया चक्रवर्तीनि नखरनि गासै 4 सोद्रोमाजों लोगोसे माने 4 सोद्रोमाया जादों बिमा बिफा बिदाजों लोगोसे गाव आरो लोगोसे 2 सुबुं एफआइआर नाम दं। गासै 7नि नाम दं एफआइआराव। सासेनि मुङा सेमुएल मिरान्डा, सुशांत सिंहनि हाउस मेनेजार, आरो सासेनि मुङा सती मोदी, रिया चक्रवर्तीनि बिजनेस मेनेजार। गासै 7 सुबुंनो एफआइआर होबाय। नैथियाव दङ समबारे बङाइगावनि सृजनगानर जायगायाव आइनेर दैमायाव सासे सुबुङा इउटुबनि ब्लग्स भिडिअस खालामनो थांनायाव गोमायो। दासिमबो एसडिआरएफ हान्जाया नागिरना मोनाखै। माने समबारे दै बङाइगावआव। थामथियाव दङ जम्मु एन्ड काश्मीरनि रायजो बेंगिरिया रिजाइन खालामबाय। मुङा गिरीश चन्द्र मुर्मु। रिजाइन खालामनायखौ हादरगिरियाबो नाजावो। दा गोदान रायजो बेंगिरि महरै थिसनो मनोज सिन्हा। गोदान रायजो बेंगिरि जम्मु एन्ड काश्मीराव मनोज सिन्हा। गिरीश चन्द्र मुर्मुआ 2019 मायथाइनि आगस्त दाननिफ्राय खामानियाव बाहागो लादोंमोन बे रायजो बेंगिरियाव। दा गोदान रायजो बेंगिरि मनोज सिन्हा। ब्रैथियाव दङ गुजरातनि आहमेदाबादाव बृहस्पतिबार खालि फुंनि 3 रिंगासोआव नवरंगपुर ओनसोलनि श्रे मुंनि कभिड-19 हस्पिटालाव हरखाबै अर खामनानै कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय आइसिइउ वार्डआव थानाय 8 बेरामिनि जिउ खहा जायो। बिसोरनि गेजेराव 7 हौवा आरो 3 हिन्जाव। बे अर खामनायखौ लानानै भारतनि गाहाय मन्थ्रिया गावनि टुइटारनि गेजेरजों दुखु फोरमायदों आरो खुंथाय बिफानखौ नांगौ बायदि राहा खालामनो खावलायदों। नाथाय बे अरा मा जाहोननि थाखाय खामखो बेनि जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै दासिमबो। बेबायदि जोंदों। बाथ्रा दङ चीन हादराव टिक बर्न भाइरासजों 7 सुबुङा जिउ खहा। चीन हादराव टिक बर्न भाइरासजों 7 सुबुङा जिउ गोमायो। लोगोसे गासै थैनायजों 67 जिउसाजों साग्लोबजानानै दङ। थांनाय 2019 इं मायथाइयाव चीन हादरनि उहान नोगोराव कर'ना जिउसाजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो गोनां जादोंमोन आरो मुलुगनाङैनो कभिड-19 जों साग्लोबजागासिनो दङ। थिग आरोबाव बे समावनो चीन हादराव टिक बर्न भाइरास सोमजिनानै 7 सुबुङा थैबावो आरो गासै 67 सुबुङा भाइरासजों साग्लोबजायो। बेनो दं दथियाव बर'नि मुंदांखा गागि लिरगिरि लोगोसे समाज सिबियारि रुंसारि कमल कुमार ब्रह्मनि अनजालि बिसि मिलाबती ब्रह्मआ मैया फुंबिलि समाव गोब्राब बेरामजों लवार आसाम हस्पिटालाव रुंसारि जायो। बिथांनि बेबायदि हरखाब रुंसारि जानायाव बर'नि गोबां दैदेनगिरि आरो दोलोनि आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नैबे सावगारियाव नुनायानो कमल कुमार ब्रह्मनि बिसि। स्निथियाव दङ पियाजनि सालमनिया बेक्टेरिया। पियाज जानानै आमेरिकान आरो केनाडायाव 48 लाखनिबो बांसिन बेरामजों साग्लोबजागासिनो दङ। पियाज जानानै डायेरिया लोमजानाय उदै सानायजों साग्लोबसारदों आमेरिकान आरो केनाडायाव। दाइनथियाव दङ मैया आसामाव गासै 7 सुबुं थैदों। थ' बिथांमोननि मुङा जादों लेट आसादुद्दिन 50 बोसोर बैसोनि, लेट सेन्थिल साहा 70 बोसोर बैसोनि, सानैबो करिमगन्जनि, लेट मनोरन्जन पल 63 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय, लेट राम सुरत गवाला 77 बोसोर बैसोनि तिनिचुकियानि। बेनि उनाव दङ लेट धीरेन कलिता 55 बोसोर बैसोनि आरो कामरुप मेट्र'निफ्राय। थ' बेखिनियानो। बेनि उनाव दङ मैया गासै 2370 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बेनिनो मादाव कामरुप मेट्र'आव 470, नगावआव 197, काछाराव 163, डिब्रुगड़आव 128, तिनिचुकियाव 122, जरहाटआव 104। मैया गासै 1332 हगारना होनाय जादों, हामफिनदों बा हगारना होनाय जादों। थ' टटेल दं दा आसामाव गासै 52,817 आरो 33,224खौ डिसचार्ज खालामबाय। एक्टिभ दङ 15,464, थैनाया 120 सिम बांबाय आरो माइग्रेट दं 3। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामना दाबाव। एसेनोसै।